फरायसालि गायफोरोंगिरि जोंनि फरायसालिनि फोरोंगिरिखौ गाहाय फोरोंगिरिखौ फिरफिला उरायहोनो थाखाय फोरोंनाय जायो। एसे स्पेसियेलनांगौ न'आव गोरा जाबाय गिलिर जाबायना बोख्लाय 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 दा बोख्लायखौ होआ बोख्लाय बोख्लाय बे माबाखौ बुंदो सिरि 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 हेलौ दाउन दिनै जोङो बेवहाय जे हाबाफारिखौ लादों दिनै बै समावहाय जोङो ब्रिटिशफोरनि आथिं सिङाव दङमोन। दिनै जोङो जोंनि भारतआ गोबां नाजानायनि गेजेरजों गोबां दुखु खस्थ' सैबोनायनि गेजेरजों नाजायै नाजायै दिनै जोंनि भारतआ ब्रिटिशफोरनि आखाइनिफ्राय स्वाधीन मोनदों। दिनै आं गोबांथार बाथ्राफोरखौ आं बुङा दा दिनै फैयै फैयै जोब्बाय सोखांबाय 75 बोसोर जाबाय 75 बोसोर स्वाधीन जाजेननायनिफ्राय 75 बोसोर जेब्ला 50 बोसोर जायो जों नुनो मोनासै बेखौ बेबायदिनो जोंनि भारत सरकारा बेबायदि हाबाफारिखौ लादोंमोन जानो हागौ जोङो बेखौ नुदोंब्लाबो गोसोआव गैला। दिनैनि बेलायावहाय दिनैसिम जोंनि भारत स्वाधीना फैयै फैयै 75 बोसोर जाबाय। बे 75 बोसोर जानायनि थाखाय दिनै जोंनि भारत सरकारा भारत हादोरा थांनाय 11 खालारनिफ्रायनो मोनफ्रोमबो मावखुलिफ्रावनो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनियाव मावखुलिफ्रावनो बेबायदि हाबाफारि लानांगौ होननानै दायित्व हरदों। जोंबो बेबायदिनो मावबोबाय। दिनै फैयै फैयै जोङो 15 आगष्टसिम सानाव सफैबाय। मा बुंबावनो आङो बेखिनिखौ बुंनानै आंनि बिबुंथिखौ आं
औ दे जाबाय एसेलाय बेखौ खोलाहा हैफिनबाय मा जाला जाखो दे जानानै